Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ दा 10 पास फोरनि साख्रिनि सायाव लाबोदों आपडेट बेनो जाबाय डिफेन्स लेभेलाव जाय नोंथांमोना डिफेन्स लेभेलाव मोजां मोनो दा गोल्डन चान्सआ बेनो गोबांथार साख्रि ओंखारगासिनो दङ दा हाजार पोस्ट ओंखारगासिनो दङ बेयाव जायफ्रानोखि मोजां प्रेक्टिस खालामदों एबा मोजां नाजागासिनो दङ 100% नोंथांमोननि साक्सेस जागोन आरो नोंथांमोना साख्रि मोनगोन बेनो जाबाय आसाम पुलिसआ कनस्टेबलआव बेनिफ्राय नोंथांमोननि जिडिआव जा एसएससी आव आरो लोगोसे आरपीएफ जा आरो प्लास एनटीपीसी दा एसएससी जिडि कनस्टेबलनि अफिसियेल नटिस फैदों जों बेखौ नायगोन जायफ्रा बड' जब इनफो इउट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा जोङो अफिसियेल साइटआव फैबाय एसएससी आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो बिथांमोना मा रिसेन्टलि नटिस फोसावदों जों बेखौ क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो बे नटिसआ जाबाय एसएससी जिडिनि सायाव जेराव 10 पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना खालामनो हायो दा बेनि अनलाइनआ सोलिगासिनो दङ पोस्टआ 39,000 नि एसे बारा 40,000 नि खाथियाव दङ आरो समजों लोगोसे बारायनाय चान्सआ दङ थांनाय बारा 26,000 बा एबारो 40,000 नि खाथियाव अब्ला चान्सआ गोबां माने चान्सआ दङ आरो दा बेनिनो अनलाइनआ सोलिगासिनो दङ लास्ट डेटखौ फोसावबाय 14 अक्ट'बरसिम होनना बुंदों बेखायनो जायफ्रा दासिमबो खालामाखै नोंथांमोना खालामना ला 10 पास जानाय लोगो लोगो हौवासाफोर हिन्जावसाफोर नोंथांमोना 18 इयार्सनिफ्राय 28 इयार्ससिम बे पोस्टआव इलिजिबल जायो स' बेखायनो गोल्डन चान्सआ बेनो एबार काटअफआव बांद्राय गोजौ थांनाय नङा मानोना पस्टआ एसे बारा दं नालाय चान्सआ मोजां 10 पास जानानै जुदि नोंथांमोना ओरैनो दङबा एबा एचएस पास जानानै दङबा एबा डिग्री पास जानानै दङबा नोंथांमोना खालामनो हायो नाथाय खालि मिनिमामा जाबाय 10 पास 18 निफ्राय 28 इयार्ससिम खालामनो हायो स' बिनि एग्जाम दा थांनाय बारनि फिजिकल टेस्टआ नोंथांमोननि प्रिभियासआ मा सोलिगासिनो दंखायो अके बे जाबाय गोदान नाथाय थांनाय बारनिया मा सोलिगासिनो दङ आरो लोगोसे आरपीएफ जिडि कनस्टेबलनि स्टेटास फैथारसिगोन दा बावैनो एसआइथ' फैखाबाय आरो एग्जामा थाबैनो जासिगोन दा बे आरपीएफ कनस्टेबलआव जायफ्रा 10 पास नोंथांमोना जादों अब्लाबो खालामनो हायो ओरैबायदि चान्सआ बेनो 10 पास जानाय लोगो लोगो डिफेन्स लेभेलाव गोबांथार माने अप्सन दङ जेरै आरपीएफ एसएससी जिडि कनस्टेबल एमटीएस बेनिफ्राय आसाम पुलिस गोबांथार माने अप्सन दङ आरो स' बेखायनो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना खालामनो हागोन 10 पास जाबानो मानो होनोबा खायसे डिग्री पासआ बेयाव खालामा नालाय बेखायनो 10 पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां डाबल चान्सखौ लानो हायो दानि एसएससी जिडि कनस्टेबलनि बे नटिसनि एग्जामा जानुवारि फेब्रुवारि 2020 जागोन जेराव भेकेन्सिया 40,000 खाथियाव थागोन आरो लोगोसे फिजिकल टेस्टआ नोंथांमोना एग्जाम जोब्बासो जायो नालाय बेखौथ' मिन्थिखागौ बाट थांनाय बारनिया फिजिकल टेस्टआ सोलिगासिनो दङ दा बेखायनो फिजिकल नोंथांमोना क्वालिफाइड खालामथारनांगोन 5 किल'मिटार खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्सखौहाय खारनांगोन आरो दा बे जोबोर इजि नोंथांमोना हाखागोन मानो होनोबा प्रेक्टिसाव दंबाय थाखायो दा जों फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय जोंहा आरआरबिनि सायाव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एनटीपीसीनि लास्ट डेट बारायनायखौ मोनखाबाय दहाय भिडिअ दा बेखौ खालामदो जायफ्रा ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट जाबाय नाथाय जों फैबाय दायो आरपीएफनि सायाव स' आरपीएफनि सायाव फैनाय लोगो लोगो एसआइनिया एडमिननि थाखाय स्टेटासखौ नायनो हाबाय नोंथांमोना एडमिन मोनथारसिगोन आरो कनस्टेबलनाबो फैसिगोन जास्ट एसआइआ फैग्रोबाय कनस्टेबला फैसिगोन आरो बे एग्जामा नोंथांमोननिया नभेम्बर डिसेम्बराव जानायनि चान्सआ दङ आरो बे जाबाय सीबीटी एग्जाम जागोन एबा नोंथांमोननि कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेसन बियो जागोन आरो बेयाव पास जाबासो नोंथांमोना मा फिजिकल टेस्टआव थांनांगोन स' बेखायनो एग्जामा नभेम्बर डिसेम्बराव बे एग्जामा जानायनि चान्सआ दङ बिनि उनाव एग्जाम पास जाबासो फिजिकल टेस्ट लानानै मेडिकेल टेस्ट खालामनानै नोंथांमोनखौ साख्रि होनाय जायो आरपीएफआव स' दानिया जों फैबाय आसाम पुलिसनि सायाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे अफिसियेल नटिस फैदों बेनो जाबाय ग्राउन्डआ माखासे गोबांथार माने गाज्रि जाबाय डेट मिन्स मा रिलि खालामनो हाला बेखायनो चेन्ज खालामबाय अनलि फर डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टआ खालामदों बाखि खालामाखै सिगांनो जेराव दं बेयावनो जागोन आरो 16 अक्ट'बरनिफ्राय जागायसिगोन आरो खायसेयाव जादों जानांगौ बाट जायाखैबो जानांगौ बाट 16 अक्ट'बरनिफ्राय जाफिनसिगोन बे रोखाखा दा फिल्डआ गासैबो मोजां जाफिनजोब्बाय टेनसन गैला नोंथांमोना मोजां खारदो कनस्टेबल लेभेलाव बेखायनो 40 नि गेजेराव इउबिआव नोंथांमोना गैयाब्लाबो 33, 34 लानो हायोबा जोबोर मोजां सेफ जनाव दङ आरो बिनि खमबो थांगोन बाराबो थांगोन बाट नोंथांमोना बेखौ नायदो हिन्जावफ्रा 31, 32 नोंथांमोना लानो हायोबा मोजां इउबि लेभेलाव दा एबि कनस्टेबलाव 60 नि गेजेराव नोंथांमोननि हौवाफोरा 52, 53आ कमन जन जाना दङ आरो बिनि खम बाराबो थांगोन बेनिफ्राय हिन्जावफोरा एसे खम थांगोन खायसेयाव समानबो थांगोन डिस्ट्रिक्ट वाइज सोनारगोन 49, 50आथ' नोंथांमोना नांखागोन आरो 60 नि गेजेराव दा जियानो जा बे समजों लोगोसे सोनारगोन केन्डिडेट क्वालिफाइनि सायाव आरो दा नेक्स्टआव गोदान भिडिअ मोनगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेल